खुलुमबाय आंनि बोराइनि नामाव आरज दिनै आंनि बोराइनि बिदायनि दिन आंनि सनामोन गोमाबाय अर्गें खुंगुर बसुमतारी 1 बोसोर जालांबाय दिनै बिफा नोंनि बिदायनि दिनाव आं मा होनो आरो हरनो रोंबावनो नोंनि नामाव आंनि आरज बेखौनो नाजावदो हारिनि आरो समाजनि नों सासेमोन बिफा गालांबाय हाजासे दुखु बै समनिफ्रायनो नोंनि बिखायाव बेस आरो गोदोनायाव गोथार आर'नाइमोन गोथार गोसोनि सानस्रिमोन हाजासे मावलांदोंमोन हानायखिनिखौ नाथाय गालांबाय आंनि खर'आव थिखांख' हायै बेसेबा गिलिर थफ्ला सोरनो सोर मा होनना फोरमायबावगोन आंलाय बिखायाल' अर बायदि खामग्लिलांनो नागिरो बिफा नोंनि थाखाय नोंखौ गोसोखांग्रा आरो सोर थाबावनो उन्दै सिख्ला देलों देरहांनाय समनिफ्राय थाबोदोंमोन नोंनि गोथार सानस्रि एसेबाबो मोननो हादोंमोन नों गावनि देहाखौ फाहामनो थाखाय हाया हाया बुद्रुना बै गोजौ न'आव हान्थिना लायनो थांनाय रांनि थफ्ला हाजासे सहि हाया हाया बहाथो बिफा ओरैनोसो नङा होमबा गोसोआव फैबाय थायो बिखाया गावस्राजोबो नों गैयैनिफ्राय आं मा खालामना थानो गोनां जानांखो बिफा फाग्लि बायदि देखायहरो आं दा गावखौ बेजोंनो बुरखायना थानो गोनां जायो नङाबा आंनि खर' मा जागौ सोर मिथिनो नों दंबाबा मा होनगौमोन आंनि अनसुलामोन नों बिथोनगिरिमोन बेसेबां अनोमोन नों हान्थिनांगौ लामायाबो गोलाव दंबावोमोन बबेनिफ्राय बुखारलांखो दान्दिमारनो मेगन गोसा गोसोम जोमै गोजोन्थों बयबो सानसुमै बिथांमोननिसिम आङो सिगांग्रोयै खुलुमनाय जाहैबाय दिनै नैबे जोंहा फंबाय अर्गें खुंगुर बसुमतारीनि मुङै बिनि जिउ बिहोमाखौ मान होनानै जोङो जेबो होनो हायाबाबो अरायसम नेरसोन जानाय बादि जोङो बिनि मुङै जिउ खौरां मोनसे बिजाब बरनदोंमोन बे बिजाब बरननाया जोंनि दतमा क'क्राझार बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सार मानेश्वर ब्रह्मनि बसुमतारी सारा जै दिननाखि रुंसारि जालाङो जोंनि फंबाय अर्गें खुंगुर बसुमतारी बे दिनखालि मोनसे जोंनि सिगाङाव फोरमायलांदोंमोन बिनि मुङै माबा मोनसे नेरसोन दोननो होननानै दा बेखौ लानानै जोङो ओइदिनखालिनो जयै आफादजों रायज्लायनायजों लोगोसे गामिजोंबो माखासे सानसुमै बिथांमोनजों ज' रायज्लायनानै जोङो नैबे लाइफ स्केट्सखौ जोङो बर'नो दिहुननाय जादोंमोन जोंनि दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय दा जोंहा खाफाल मोजां दिनैनि दिनाव दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां आफादगिरि सारा जोंनि मोखाङाव दङ क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि सारा जोंनि मोखाङाव दङ दा बिथांनि आखाइजोंनो नैबे अर्गें
कुंगुर बसुमतारीनि जिउ खौरां जानाखि लाइफ स्केच बेखौ बेखेवनो थाखाय आङो बिथांखौ गुरै खावलायनाय जाहैबाय। आरो लोगोसे बिथांखौ फंनैसो रावजों बेखेवना होनो थाखाय आङो खावलायबाय। फट'